हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै नोंथांमोना हमदांखाबायानो बे भिडिअआ मानि सायाव जागोन। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बेफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन। गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोन गोबांथारानो नायनो होननानै नेनानै थानाय अर्गें मशन पिक्चार बेनारजों दिहुनजानाय मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी, लोगोसेनो फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो फावखुंग्रि मनिषा मुसाहारि, लोगोसेनो सुदेमसना रामसियारि फावखुंग्रि बिथांमोननि गोगोमै फाव खालामनाय मोसा मुंनि आबुं बड' सावथुना सेथि डिस महरै इउटुबाव हगारजाबाय आरोना। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना इउटुबाव नायनो होननानै नेनानै दंमोन, दायो नोंथांमोन बयबो अर्गें मशन पिक्चार मुंनि इउटुब चेनेलाव थांनानै मोसा मुंनि आबुं बर' सावथुननि सेथि खोन्दो एबा सेथि डिस्कखौ नायहैनो हासिगोन। लोगोसेनो नोंथांमोन बयनिबो अनसायनायजों नैथि डिस्कखौबो थाबैनो हगारनानै होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर। थांनाय साननैसो सिगाङावसो सुंद' सावथुननि फावखुंगुर बिथांमोनखौ पक्स' केसआव खोख्लैनाय एबा केस होनाय उत्तरा बसुमतारी मुंनि हिन्जावसानि सायाव दायो मोनसे खौरां सफैदों आरोना। बे खौराङानो जाहैबाय, बिथाङा 19 जुन खालारखालि सासे गावजों समान बैसोनि सान्दिनी बसुमतारी मुंनि सासे हिन्जावसाखौ लांखारदों होननानै ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना 19 जुन खालारखालि स्कुलाव थांदोंमोन आरो फरायसालिनिफ्रायनो गोमादों होननानै मोनथिनो मोननाय जादोंमोन। बिदिब्ला बे हिन्जावसानि केरेक्टारा मोजां नंमारा नामा? आरो बिथां हिन्जावसाया देहा फानग्रामार नामा? मोनसे समाव सुबर्न बसुमतारी बुंनाय बाथ्राया नंमारगौ नामा? थिग बेफोरबायदिनो गोबां मानसिफोरनियाव सोंथि सिखांनायखौ नुनो मोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा गावनि केस होनायानो जोबथ'वाखै एबा गाव केस होनाय दायनिगिरिफोरखौनो हमजोबनो हायाखै। बे समावनो बिथाङा अकस्मात सासे गुबुन हिन्जावसाखौ लानानै बबेथिंबा दंहैयोमोन। लांजानाय हिन्जावसानि नखरा कुसुगाव पुलिस थानायाव केसबो होबायमोन होननानै मोनथिनो मोन्दों। लोगोसेनो दायो थांनाय मैयानि हरनि 12 रिंगासो समाव सामथाइबारि होननाय जायगायाव सानैखौबो हमनानै मोन्दों होननानै मोनथिदों आरो हमना मोनखांनायनि उनाव नखरफोरजों रायज्लायनानै थिनहरफिनजोबनाय जाबाय होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर, बाथ्राया दायो बिथांमोना सासेया गुबुन सासेखौ लांखारमारदोंमोन ना बिथांमोन सानैखौबो सोरबासो लांखारदोंमोन, बेनि गुबै जाथायखौ दासिमाव मोनथिनो मोननाय जाथ'वाखै। बेजों लोगोसेनो पक्स' केस होनानै हमजाहोग्रा बे सिख्लासाया मोजां नंमारगौना नंमारा, बिथांनि केरेक्टारा माबायदि, बेबो लासैनो सोराङाव फैनो थांगासिनो दं। आसा खालामबाय बिथांमोननि बागैबो थाबैनो मोनथिनो मोनगोन। दायो गोबांखौ बुंथ'ला। लोगोफोर, बेजों लोगोसे दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।